नायबाय थादो नै ला कला उख्रुमनायखौ क्लास 9 नि गोदै मेसिन सुख्रुमजोबो दानिया आजिखालि माला बेबावदो थागासिनो खाथिया जानाय माया बिथांमोना जानानै बानो जाबाय निला नैसाग्रिखौ एसे सबाब जायो खिन्थु आखाइ मानगोन ना इनिखाय सेखा लाखादां निला थारमाने खिथिलांबाय थादों नोंथांमोन र' खानायासो गैया र' खानाया फैगौ र' मा नमा बाबादो थादों मा बाबादो निला बिमाया जागासिनो दङ इथिं बिमाया फिसाजो नायबाय थादों गल गलनो हेल' गाइस वेलकाम बेक टु माय यूट्यूब चैनल सो गाइस नैला फुंनि फिसाजोखौ बानानै लाबथिंगासिनो ओमफ्राय आरो नैला साहा लोंखांबाय मा गासिबो लोंखांजोब्बाय जोंनिया दिनै बेलासिखाय आरोबाव खेबसेबो लोंलायनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनै ब्लगखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामना होग्रोबानो जाबाय फार्स्ट आरो कमेन्ट खालामनाबानो जाबाय माबायदि नुदों थ' नै फिसाजोखौ लानानै लाबथिंलायनोसै बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मा खालामो स' गाइस नै थास' बिथ्रि ना मानिखौ खानि र' जा हिन्जावा खमायबो गैया आंसो खानो नायदो बरियानो मा होनो इखौ हिन्जावा गथ' फिसा लाबाय थादो र' नैला नैसाग्रिखौ थास'दो बयलारदोबो जानो बेया मोजां खिन्थु नोंथांमोनाबो जाना नाय जाय बिथांमोना थास' आथिं जायाखै थास' बिथ्रि बिथांमोना जानानै बानो जाबाय निला नैसाग्रिखौ एसे सबाब जायो खिन्थु आखाइ मानगोन ना इनिखाय सेखा लाखादां निला थारमाने खिथिलांबाय थादों नोंथांमोन र' स' गाइस आरो साहा फुदुंलायदोंसो निला थास' खानाय गारना फैनानै हिन्जावफोरनि खामानि होनबाथाय डेन्जारलै नैलायथिंबो थिंबो आरो ओंखाम आरो नैना मैगं संदोंबावसो आरो स' गाइस नैला बिथांमोना माबादोंमोन नैला थास' बिथ्रिखौ सायदोंमोन नैला साहा फुदुंना लाबोना फैबाय नैला बरियानो आरो जानि माया इथिंखालि बेबायदि दोङो बेबायदि जेल थास'बा आरो थास' बाहाय खाबावनो दंबायो र' स' गाइस दा खनसे आरो नै आंनि फाला जालायबा फिसाजोखौ नायनाया बेनिफ्राय बिमाया जाबाय भाजा एवगासिनो र' भाजा एवनायखौ दिखांनि र' मादै सिनादे मा सिनादे सिन्थागोन दै माया दै औ गैला भाजा एवनाया एवदोंमोन बिथाङा नुदोंमा माया नायबाय थादो नैला कला उख्रुमनायखौ क्लास 9 नि गोदै मेसिन सुख्रुमजोबो दानिया आजिखालि जाना नैला कला एवनो उख्रुमदों बोरा मेसिन सुख्रुमोन्दो दानिया पिटारदो माला माबा उख्रुमनायखौसो नायगासिनो दोङो बेबिनि नैला नायगासिनो दङ बाबादो थादों मा बाबादो नैला बिमाया जागासिनो दङ इथिं बिमाया फिसाजो नायबाय थादों गल गलनो देखायथादि नुदों मा नों दा जानो हायाखै दे जानो हायाखै दे बे जानो जानाय जाबा मानसिया বিমাটো খাই আছে আচলটো খালত পুতাকটো চাই আছে পুতাকটো না জীয়াকটো Amma, cellu aja deh. Cellu aja deh. Baba do. Tuh mana nong kalbai neng ma? Bipa saleng gasine. Ang beleng deh. Bimia sisa jangan gak, sisa ya tanya. Ang atan anadeng nih, nenga banalatho. Ini hasil nih. Neng nih za. Ini cia, ini za. Pesiran deh horra ke. Iya, thalo ma bananga. Duntuma, bega mana ye duntuma bata zanya nama. Karena sih gero, karena fikro mano. Nama, karena fikro, karena istana, karena sekian saya pero nama. Fungfungni bibilan tapi ini mana bagus jen kayak ye nilai ini, banana ekdom lapting apa tanang kerai ke, tapi nape kan nggak fung nilai ini. Lebai na, bila nape lebai. Ini ada ya ini, doa. Mam dade, no? Ai tingsi apa ya tingsi. Mobil kolena ye. Guys nih lah bimia iting ata nagasnya bisa sekang lagas ding lah nama miciki ya hi na bungsa di kana mana ini ata nagas ding malah nih lah mayronnya carinya duty ini nih lah mayron bayi lu sejennya mayron sini sih kampung sini taso do boriana kola
नैबे जोसा माइरंखौ जोसा थास'दो बरियानोलै आरो इथिंबो थास' ओरैलै आयालाय माला बेबावदो थागासिनो खासिया जानाय माया आबौ थाद नङा आबौ थाद' आबौ होनदो मा स' गाइस दिनै भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार खालाम कमेन्ट खालामना होबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामथारदो आरो शेयार खालामना होबानो जाबाय मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार खालाम आरो फल' खालामना होबानो जाबाय पेजखौ थेंक इउ स' माच गाइस